27 tarik November 2021 ni salo जों हरनि 8 समयनि सिमि जों आवटला बादारघाटनि सिमि जों मालफुंकलक बा ट्रेन कासलागि जों खालिमानि जरागो जों आसाम पश्चिम बंग बिहार ताबो बिहाराव बारं तिं तिं दंगो जों तिनिनि बिसिंगो जों दिल्ली सौहैनाय बे सौमानि फरायसिनि जे त्रिपुरालेण्ड बा ग्रेटार त्रिपुरालेण्डनि जबानि बाङै जों जत' तियार लायजाक जत' खरांथि सागानि बाङै ओ बिसिंगो जों ताबकनि जे बिसिगो अंके लाइके आलादाखे नुकजागो जे जों आइपिएफटि पार्टी 2009 नि सिमि जों प्रति बिसिब्रोंनो जों आउट ओइ दिल्लीआव फायै जन्त्र मन्त्रखौ जों सिनि त्रिपुरालेण्डनि बाङै जों सबाक फायो जों दिल्लीनि बादै सिनि त्रिपुरा हाबाबो जों खायो ओ बिसिंगो ताकलाय बिसिगो अंके जों आलादाखे नुकजाखा जे सिनि त्रिपुरा राज्यखौ क्वांमा पलिटिकेल दङ क्वांमा पार्टी दङ मथा दङ बा निनि आन्चलिक दल निनि टिपिएफ बा टिएसपि बा क्वांमा मथा आइपिएफटि उ बिसिंगो निनि आइपिएफटि जे त्रिपुरालेण्डनि बाङै जे जों सबाक फाइमानि बिसिंगो ताकलाय हिंखे जे जाहाथे त्रिपुरा मथा बरबो आलादा राज्य सामाबा जों थामसाक फाइगै सिनि सबानो जों खायगांखे तैबो सिनि दाबि साक्सेस नाय हिनि वान सगै जों ताकलाय बिसिगो अंके जों फाइलायखा इंगे फाइलिमानि बिसिंगो जों कुनो केबे मंकरै कुनो फेलाय मंकरै जों जत' खाबाकसे याप्रि बक्सा खालायगै आइपिएफटि तमा त्रिपुरा मथा जों जत' नो थामसाक फाइगै नि फाइलायगै जों ताबो काहांकरंके फाइलाय दंगो ओ बिसिंगो जों कुनो सिनि थानिगो फेलाय मंकरै खायगै जों खायनाय हाइन बाङै जत' त्रिपुरा हानि जत' ताकक तै बुक संना आं सागानि मुसुगो जों जत' जानि जा पार्टी खायमानो जानि जा बदल खायमानो ओ बिसिंगो फानो सिनि नांकुक माने सिनि त्रिपुरालेण्ड बा ग्रेटार त्रिपुरालेण्ड ओ डिमान्ड जों जेका फानो जों साक्सेस खायगा नांनाय तबगा नांनाय गायनि बाङै जत' जे सिनि त्रिपुरालेण्ड न बा ग्रेटार त्रिपुरालेण्ड न त्रिपुरा हानि जत' बर' रक जत'नो जों साक्सेस खायगानि बाङै जत'नो सहयोगिता खायगानि नाङो जत' सापर्ट खायगानि नाङो যদি টিপিএফ রক ফাইকা যদি সিপ্র নরক বাইতে থানসান মারিওতে কাছে বদল ফাইকা ববা ফাই মাপ্রবে थामसानि बाङै जोंथ' कुनो चिनि आइपिएफटि तमा टिपिएफ तमा त्रिपुरा मथा तमा सिपिएन आलादा राज्यनि बाङै इंगे जों जत'नि बाङै जों जत'नो थामसा खायगानि बाङै जों आइपिएफटि रक जों रेडि दङ चिनि थानि कुनो जों थानसानि बाङै कुनो बारा गरै माने त्रिपुरालेण्डनि बाङै इंगे जत'नो फायदि होनैसे जों कबावो आलादा राज्यनि बाङै इंगे আচ্ছা